खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। 2026 मायथाइनि HSLC एबा मेट्रिक आनजादाव जायफोर फरायसा फरायसुलिफोरा मोननैसो साबजेक्टआव फेल जानायनि जाहोनाव गिबि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हायाखैमोन, जानो हागौ बेसोर लाइमोनफ्रा फिन कम्पार्टमेन्टेल आनजाद होफिननानै गावसोरनि आनजादनि फिथाइखौ नायनो थाखाय नेनानै दंमोन। गोबां फरायसा फरायसुलिफ्रा बे समाव बिथांमोननि थाखाय गोजोनथाव बाथ्रा दि बोहैथि दाननि फैगौ 23 जुन खालाराव कम्पार्टमेन्टेल रिजाल्टनि एबा आनजादनि रिजाल्टखौ फोसावनाय जासिगोन, जेराव बावैसो सिगाङाव रोखायै गावनि ससियेल मिडिया एकाउन्टआव फोसावनानै होदों सोलोंथाइ मन्त्रि डक्टर अनुज पेगुआ। बेनिखायनो बयनिसिमबो बेस्ट उइजेस, जायफोरा आनजादखौ होदोंमोन बिथांमोना जाहाथे बे बारनि आनजादखौ मोजाङै आरो गोरलैयै उथ्रिसार जानो हायो। मोनसे दुखुनांथाव जाथाय। गसाइगाव सारअन्थाइ गावनायाव जायगायावनो सासे आबादारिनि जिउ खहा। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि 1 नं जारागुरि गामिनि रिपेन्द्र नार्जारिया फोथाराव हाल एवबाय थानाय समावनो हरखाबै सारअन्थाइ गावनायाव जायगायावनो जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला फुंनि 5 रिंगासो समाव दुब्लियाव माइ गायनो हाल एवबाय थादोंमोन। बे समावनो सारअन्थाइ गावनायाव आबादारि रिपेन्द्र नार्जारिया जायगायावनो थैयो। बिथांजों लोगोसे मासे मोसौआबो सारअन्थाइ गावनायजों जायगायावनो थैदों होनना मिथिनो मोनदों। बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो बे बोसोरनि खुंजानो गोनां अम्बुबासि मेलाया 22 जुन खालारनिफ्राय जागायगोन। बे मेलाखौ बिथा खालामनानै गोबां साधुफोरा गाहाय थावनियाव सफैबाय। मख'जाथावदि नीलाचल हाजोनि मा कामाख्या धामसिम सफैबाय गोबांथार देश बिदेशनि साधु सन्यासिफोरा। लोगोसे बे अम्बुबासि मेलायाव गोबां दावबायारिफ्राबो मेलाखौ नायनो थांगोन एबा नायनो फैगोन। मोनसे दुखुनांथाव आरो इनाय जाथाय सोमजिदों कर्नाटक रायजोआव। सासे प्रेगनेन्सि आइजोआ उन्दै खुदिया गथ'खौ जोनोम होनायनि उनाव लोगोआव लांफायालासे बुथारनाय जाथाय। जाय जाथाया कर्नाटक रायजोआव मोनसे जोबोद दुखुनांथाव आरो सोमोनांनाय थासारि सोमजिहोदों। जाथायनि बागै पुलिस बिफाना खौरां मोननाय लोगो लोगो कर्नाटकनि मोनसे फ्लेटनिफ्राय सुमन गी मुंनि आइजोखौ एरेस्ट खालामनानै जाथायनि सायाव गुवारै नायबिजिरनो थाखाय थानासिम लानानै थाङो। आरो बे समाव रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला मा जाहोनाव बेबायदि खालामदों बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायखौ जागायदों। चिरां हाग्रा बिफान पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। सा 9 मोख्रा सिखाव फालांगिरिजों लोगोसे मा 8 मोख्रा हमदों। मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों संदाननानै काजलगाव हाग्रा बिफान, सिडली पुलिस थानानि पुलिस बिफान आरो गुवाहाटी STF लोगोसे रुनिकाटा हाग्रा खोन्दोनि मावफारियाफोरनि जथायै गोख्रों सिग्रोमनायाव सा 9 गेदेर सिखाव हानजा मोख्रा गुफुर थामहिनबा गल्डेन लांगुर फालांगियारिफोरखौ खानो हायो आरो लोगोसे मा 8 गल्डेन लांगुरफोरखौबो बोखांनो मोननाय जादों। हमजानाय सिखाव फालांगिरिफोरखौ बांलादेशनि सासे, बेंगलनि साबा आरो चिरां जिल्लानि बेंटल औगुरिनि 3 होननानै मिथिनो मोननाय जादों। हाग्रा बिफाननि सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला सिखावफोरा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिखना जोहोलाव माहारियारि पार्कनि उल्टापानिनिफ्राय मोख्रा गुफुरफोरखौ हमना लाबोदोंमोन होनना फोरमायो। लोगोसे मोननो थाङै सनाथि गाबनि मोख्रा एबा गल्डेन लांगुरफोरखौ हमना खावना लांनाय दायनिगिरिफोरनि हेंथायै गसर थिसननाय जादों होनना फोरमायो DFO कुन्जन बसुमतारिया। क'क्राझाराव राभा दिबस फालिदों। BTCनि एसेम्बलि लांगोनायाव कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै राभा दिबस फालिदों। BTC सोरखारा हाबाफारि बादियै कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि सावगारियाव आलारि बाथि फोजोंना बिबारजों मान बाउग्रोयो। BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया बे हाबाफारियावनो बाहागो लायो। EM देरहासार बसुमतारी, लोमस्राव दैमारि, BTCनि गुबुन गुबुन बिबाननि साख्रिआवलाफोराबो बाहागो लायो। दालालनि खैसाराव गोग्लैना गासैखौबो खोमाना लाना थैनायखौ बोजबना लाबाय उदालगुरि जिल्ला रौतानि रमेश देखा मुंनि आबादारिया। दालालनि खैसाराव गोग्लैना साख्रिनि मुङाव दोन होनानै गासैखौबो खोमाना लाना मानसिक सापखौ सैस'नो हायैयाव कार्डिअ' एरेस्टजों GMCHआव थैनायखौ बोजबना लाबाय रमेश देखा मुंनि सासे आबादारिया। रायजोनि सासे गोहोगोरा मन्त्रि पीयूष हाजरिकानि खाथिनि सोमोन्दो गोनां फोरमायना 3 दालाल रहिमुद्दिन आहमेद आली, करबान आलीया रां लादोंमोन। रमेन देकानिफ्राय खनसे खननै नङा खनथाम रां लादोंमोन ससियेल वेलफेयार बिफानाव
4 ग्रेडनि साख्रि होगोन होनना लाख रां लादोंमोन। फिसाजोआ बुंनाय बादिब्ला दालालफ्रा गोबांबार रां बिनानै मानसिक साप होदोंमोन। दालालफोरा रमेश टेकानिफ्राय 5 निफ्राय 6 लाख रां लादोंमोन। रांखौ होनो आबाद थिलिनि हाखौबो फानदोंमोन। थांनाय 2 बोसोर सिगां रमेश टेकाया केस होनायाव दायनिगिरिफ्रा खाजाना जेलावबो थानांदोंमन। रमेश टेकाया लानाय दाहारखौ सुख'नो हायैयाव मानसिक साबाव गोग्लैना कार्डिय' एरेस्टजों जिउ खोमानांगौ जायो। रां लानाय 3 दालालनि सायाव आयेननि राहा लानो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउब एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउब एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं।
मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।